Bye bye selamat. Bye bye. Utar. Ya andi maming. Ya. Utar. Andi. Hai tak kerung nama. Dia mesti nanya. Hello लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनो थालायबाय ओमफ्राय स' लोगोफोर दिनैथ' बिश्वकर्मा फुजा नालाय बेखायनो एसे भिडिअ लानो सानबाय आरोना आङो भिडिअखौ जाबायदि लानो सानदोंमोन बेबायदि जायासै आरोना आं फुंनिफ्रायनो भिडिअ आराम खालामनो सानदोंमोन ओमफ्राय आङो लोमजानानैनो सिखारनो हायाखै आरोना ओमफ्राय आङो भिडिअखौ बाबाया फुजा होखांनानै गारिखौ फुजा होबाल' आङो बिनिफ्रायसो भिडिअ लानाय जाबाय आरोना लोगोफोर ओइदिनखालि लोमजानानैनो सिखारनो हायाखै आरो आंहा जेबो खामानिखौनो मावनो मोनलायासै आङो बिश्वकर्मा फुजायावनो लोगोफोर ओमफ्राय आङो माने भिडिअखौ बाबा फुजा होनायनिफ्राय लानाय जाबाय आरो जा सानदोंमोन बेबायदि लानो हायासै आरोना स' नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो सोर आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायनानै होबानो जाबाय स' लोगोफोर दायो भिडिअखौ स्टार्ट खालामसै थ' बिदिब्ला आंजों लोगोसे दायो बाबायानो गारिखौ फुजा होफैबाय आरोना लोगोफोर बाबाया बायहेरायाव न'आवबो होखांबाय ओमफ्राय दायो गारिखौ होफैबाय आरो ने ओमफ्राय आङो बेनिफ्रायसो भिडिअ लानाय जाबाय आरोना एसे टाइमाबो 9थासो जाबायमोन खोमा ओमफ्राय आङो उथिनानै बाबाखौ भिडिअ लाफैबाय आरोना नै बाबाया फुजा होगासिनोमोन आरोना फोथा थुबाय फोथा थुखांबाय ए खोबफैनांसिगोन एबाराव गारिखौ आयौ आहा सेन्देलखौनो गानबोनो हास्लाबलायासै खारबोनाया आथिङा गानो हालाया बालाया नोगोर गुदुंलै आयदाहाय बेनो बोरायबायसो बेना साइकेलानो बानायासैबो नालाय बेहा हामफ्रिलाबायनानै दोनथ'दोलै थागोन बे हायथाग्रा दं नामा बेयाव सोनानै हो बानायगोन बे मालाय उनाव हैनै बेनाव गुवारथार जाबायबो माला गानलायलायनाय जाबाय जाबायलै सान्दुं गोसाथार आंनि नामाव फुजा होबाय आरो एसे एनै बाबाया दायो फुजा होखांबाय ओमफ्राय नै प्रसादखौ जानोसै आरोना जोङो दे नङाबा जादो दे जालाय जानायखौ नायनो दे जालाय दे आमोन दे आमोननो रां हरना होनोसै गोदैथार खुसेरा दे जालाय गोदै मोनाखै जाले नायनानैसो बावबाय थालिर गैला थालिरा एवखानायानो दोनखोमा दङ एसे जानांगौ र' खावसेल' लागायनो नालेंखरखौ मोनजागोन ना मोनजा नालेंखरासो गोथाव जाले आं
बिमाबो फिसाबो लोमजानानै जोंहा मा लोमजादों जोंहा मामिबो आंबो ना बायबायसो लाबाय बायबाय मुलि लोंसै मुलि होनलायबावला दाना आं फिसाया लोमजानानै नै दिनै दा एसे लोमजागाबाय आरो लोमजानानै जि हय आंनि फिसाया एबारसो फार्स्ट टाइम लोमजादों जन्मनिफ्रायनो माया ना मामा एबारसो लोमजादोंना नोङो सुना लोमजाथाराखैमोन आंनि फिसाया एबारसो लोमजाबाय दा लोमजागाबाय एसे होमबाबो गगा मोननाय गुजुनाया दंबावो दै लोंनायखौ नुनानै गाहाबो लोंथारसै आहाबो लोमजादों लोमजागासिनो फिसाजो लोमजाखांनानै बिमाया लोमजाबाय बिदाय सिथा मुख्राखौ जाया मा Đây đi đây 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 phải. Đây đây. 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 Ai. माबायदि थांथारनाय ना आंखौ र'. लां मुलियाव नै. गोथाव मुलिया. दै होनांला. बिराद दैल' लोंग्रा जादों इ दाना. आयौ दल' खन्थाया. थांला इथिं थांला थो. थां आबै उन्दुनायखौ नाय थां आबैया दुनदाय थां. ओइ दुदुन आबैया थां. ओइ आबैया दुननाय नोंहाय थां आबैया. ओइ मामि. सेस बोख्लायजोब्बाय बोजाबबाय था दे Lewat besang ke? बोजाबावलाय खनसेबाव bơ mami bơ abon खानायखौ bơ दे होथार iya deh mami ya tor Aiting akhirnya sampai बिदि बोयो खानायखौ आरो बगोनयो आयौ ini bobaunya nih boleh bobaunya nih udah kan ya udah kanker kilim tak aja bodeng iya deh bubur deh deh rồi iktingan naik nenge belai baru monbai kanker kilim bodoh nih bener belai kanker kilim monbai deh ya nu ya abun kan aku yan lai deh boy